खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो सिंनि अननाय मोजां मोननाय जासिहरबाय स' दायो आङो सफैनो हादों BBC जों खुंजानो लानाय 97 एनुवेल कनफारेन्स दा बेवहाय जानो थांगासिनो दङ 9 थारिखनिफ्राय लानानै 11 थारिखसिम थामहिनबा दा मोनाबिलिनिफ्राय लानानै रबिबार मोनाबिलिसिम दा बेयाव गोबां माखासे साजायनायखौ जों नुनो मोनगासिनो थावनिया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तुक्राझार मिशन कम्पाउन्डआव गाजा गोमजा जानो थांगासिनो दङ बिदिब्ला आङो लाहार फाहार जानाय आरो साजायनाय गासैखौबो आं नोंथांमोननो देखायनि नोंथांमोनहा आंनि बिदिनि गेजेरजों नायदो जाबाय मेन गेट दा गेटखौ सिगां बोसोरनिख्रुइ देग्लाय एसे जुदा रोखोमनि खालामनाय जादों गासैखौबो सान्द्रि संग्राय आरो धाराफोरजों बानायनाय जादों माने गोबां माने डिजाइनिंफोरखौ खालामनायखौ नुनो मोनदों सिङावहाय जाबाय पेन्डेल दा बेवहाय गोबां मानसि जिरायजानाय केपासिटि खालामनानै होदों दा नायदो जाजोबसै आरो दा मोनानिफ्राय जागोन आरो दा एसे आद्रा दंबावो बेयाव बिबार एरि लाबोनानै बोख्लायगासिनो दङ गासै माने जानायनि लामायाव फैगासिनो दङ दा नोंथांमोना नुखाबाय माबायदि डिजाइन खालामदों आरो माखासे जायगाफ्राव जे माखासे फुख्रि देखायदों बेयाव नाफोर दोनफैनो ना एरि बायदिसिना माने माखासे लाबोबावनांगौ साजायबावनांगौ दंबावो आद्रा दा जाबाय बयबो मानसिफोरनि कमेन्टआ मोनसेल' सिगां बोसोरफोरनिख्रुइ नैबे 24 एबा 2024 आव साबसिन जादों होननानै गोबां मानसिफोरनि बुंथिनाय बा नोंथांमोना फैनो नायफैनो गोसो दंब्ला फैदो नायफैदो बेरायफैदो आसा खालामदों बयबो
बे श'आव बाहागो लाफैगोन नुजाफैगोन आरो नुनानै माबायदि मोन्दों जुदि मोजां मोन्दोंब्ला लाइक खालामदो आरो माबा मोनसे सोंनांगौ दंब्ला कमेन्ट खालामनानै सोंहरदो बाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव